खुलुमबाय लोगोफोर दिनै माने बाथौ फुजा आरो हा गाइस नोंथांमोननो जोंनि मन्दिर गामि माइनाव खुन्दा बायदिसिना आं देखायलांगोन नोंथांमोना नायबाय था लोगोफोर भिडिअखौ दै अके जागोनथ' लोगोफोर बाथौ फुजा दै लोगोफोर नै गामिनि सेंग्राफ्रा गाज्रि जाजोब्बाय लोगोफोर गाज्रि नै गाज्रि जाबाय बुट बाय नै बिजारा बुट जाबाय लोगो नै बुट जागासिनो दं हे नै बिथाङा बुट जाबाय बुट गाज्रि